already joint movement committee dari Kasama district bagai yang kita ko jaga sini ti prasar kuno khakoi to mani ko gya जों जागा दिल्ली जन्तर मंतर डेमनस्ट्रेशन खाइजे जों नगा सुगिबो सिनि डेमनस्ट्रेशन खाइने जों मोरल सपोर्ट मासुरिनाय जे सिनि नांगौ बायदि गतिनि सेकेन्ड दिन इनिबो जागा जोंनि कालचार सिम कालचार डांस कालचार सं माहेराव सिनि जागा नाय ते all sini program singkai sini प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमित शाह तेपन जेकेबे मिनिस्टार मेमोरेंडम बनिनाय डिस्ट्रिक्ट बागै आपन सिनिबो जागा गाहाम गोसो पान्दागना जों मोनसेबो जे जों खालसानि बिसुंथिनो सिनि दं जों 72 बছर पॉलिटिक्स तो सिनि हालासारि राजनीति खालामनायनि या बा ताबुक जे जों राजनीति दफानो तरजों आबो जों ताबुक खालामोबा जों राजनीति खालायो एमएलए मंत्री मुख्यमंत्री एमएलए ताम खालायनायबा जदिनो जों दफानिबाबो मुंसाब खालामनाय मानियाखै लावनि दफानि फ्राय मुंनांनाय बेनि बागै फायदि अदागा कुनु राजनीतिनि वानसियावै जों दफानि बागै सिनि प्रश्न बागै नै खायलेनो दिन सेकेन्ड आइलो अदागा सिनि निपुर जे कस्ट फायरेन जों बेलाय बेलाय सिनि प्रश्न मोनथामनि बागै हामबाय जे दिन सेकेन्ड